खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 डिसेम्बर 2024 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोसोखौ दिनै जोबोद गोजोननाय मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन जेरावबो देरहासारगोन जेनिबो आंखाल जानाय नङा सुखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हानानै गोसोआ जोबोद खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबो हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन आरो बिमाफोरनिफ्राय थोजासे बोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोद खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैलांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ बहानिफ्राय हरखाबै गाहाम खौरांबो मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो मावफुंजानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि जेंनाखौ सुस्रांनो गोब्राब जानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ आरो गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावलांनाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावलांनाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ बायदि रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावलांनाय खामानिखौ गोरलैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ देहाया दिनै
बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन बिमा बिफानिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन मावनांनाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैनो मावफुंनो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों